सिसिथ'आ जेखि खामानि मावा, जों बिथांमोनजों थाफागोन। जों इच्चा हिसाबै थाफागोन, बड' साहित्य सभा हिसाबै थाफागोन। जों गोनां जायोबा जों दिल्लीयाव थांगोन, सुप्रिम कर्टआव जों थांगोन। अब्लाबो जोंनि नैबे आसाम गभर्नमेन्टआ जोंनिफ्राय जि थाखानाय, जोंहा दायो जोङो 10 जौखोन्दोल' मोनो एसटि खथा हिसाबै, बेनिफ्राय जों फेरलेबसेबो होनो थाखाय जों थाग थियारि नङा। मोनद' हारिफोरनो सरकारा जुदि होनो ओंखारदोंब्ला, जाहाथे जोंनि थाखानाय एसटिनि खथाया मोनसेबो खहा जाया, फेरलेबसेबो खहा जाया, बेखौ जों दिनै सरकारनि खाथियाव जों बुंबाय थादों। आरो बिथांमोनखौबो जों बुंदों जे बिथांमोना गोदानै मा सुबिदा लायै लायै लाथों, नाथाय जोंनि थाखानाय सुबिदाखौ जोङो होनो थाखाय जों थाग थियारि नङा। এই যুঁজ চলিছে, এই সংগ্ৰাম চলিছে, এই যুঁজ চলিছে, এই সংগ্ৰাম চলিছে, এই যুঁজ চলিছে। नंगौ, जों दिनै मिथिना मोनदों आरो लोगोसे जायफोरनाखि मोनद' हारि, बिथांमोनाबो दाबि खालामबाय थादों जे गोदानै एसटि बिथांमोननो माने गनायथि होनांगौ आसाम सरकार, भारत सरकारनिफ्राय। दा बे बेलायाव जोङो जेनोखि थाखानाय जोंहा एसटिफोर दङ, बे एसटिनिफ्राय जोङो थोंजोङै जों बेखौ आपत्ति खालामदों। आरो आपत्ति खालामनाया नैबेनो जे जोंनि जेनोखि थाखानाय जेनोखि जोंनि मोनथाय, जोंनि हा हुनि मोनथाय, जोंनि साख्रि बाख्रिनि मोनथाय, जोंनि गासैबो रांखान्थि समाजखान्थिनि जेनोखि मोनथाय, जाहाथे बेवहाय एसेबो खहा गोलैया, बेखौ जोङो नोजोर होनो थाखाय जों सरकारखौ बुंबोदों। आरो जिहेथु जों मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे आथिखालाव जोंहा 50 लाखसोल' जोंहा एसटि जोङो दायो मोननानै दङ। बे 50 लाखसोल' सुबुङा दानि जोंहा एसटि जानानै दङ। दिनैनि दिनाव जुदि गोदानै होबावोबा फ्राय 1.5 कौटि आरोबाव एसटिखौ होनांगौ जागोन बे मोनद' हारिफोरनो। अब्ला बै 50 लाख मानसिफोरनि आरो 1.5 कौटिनि गेजेराव नोंथांमोना साननानै नाय। जों दिनै बेखौ सिन्था खालामदों आरो बेखायनो जों दिनै थोंजोङै बुंदों, जों रावजोंबो सौग्रावनो लुबैया, जों रावखौबो जों गाज्रि बुङा। मोनद' हारिफोरनो सरकारा जुदि होनो ओंखारदोंब्ला, जाहाथे जोंनि थाखानाय एसटिनि खथाया मोनसेबो खहा जाया, फेरलेबसेबो खहा जाया, बेखौ जों दिनै सरकारनि खाथियाव जों बुंबाय थादों। आरो बिथांमोनखौबो जों बुंदों जे बिथांमोना गोदानै मा सुबिदा लायै लायै लाथों, नाथाय जोंनि थाखानाय सुबिदाखौ जोङो होनो थाखाय जों थाग थियारि नङा। आरो बेनिखायनो दिनै जोङो गौहाटिनि साखाथियाव थानाय नैबे सनापुराव दिनैहाय सिसिथुवानि बेन्दोंआव, सिसिथुवानि जेनाखि हांख्रायनायाव दिनै बेवहाय 1 लाखनि बांसिन बेवहाय गेदेरिं जागोन, जाहाथे बे मोनद' हारिफोरनि एसटि होनो मोना। आरो होयोब्लाबो बिनि थाखाय सरकारा मा रोखोमनि लामाजों होयो, बे बिथांमोननि खोथा। बेवहाय दिनै नोंथांमोना नाय जे मोन 14 जायफोरनाखि जोंहा एसटि हारिफोर दं आसामाव, बेनि गासैबो सुबुङा दिनै बेवहाय फैगोन। आरो जों दिनै सरकारनो जोंनि दुखु मोननायखौ, जोंनि रागा जोंनायखौ जोङो स्पस्त बुंगोन। नाथाय बे रागा जोंनाया, दुखु मोननाया नैबे नङा, बै हारिखौ जों रागा जोङाखै, सरकारनि खाथियाव जों बुंदों। दिनै जोङो मोनसे बाथ्राखौ नोजोर होदों जे सरकारा मानो सिरि ना, जोंखौ बिथांमोना माने मोननैजों बिग्राजों आरो जायनाखि थाखानाय बिथांमोनजों सौग्राव होनो नागिरदों। मा सरकारा बेवहाय दायथ' दंमोन। दिनै सरकारा बुंदों जे बिजेपिनि पार्टिया बेवहाय थोंजोङै इनभल्भ दङ, सरकारा सापर्ट दङ होनांगौ होननानै। दिनै आसामनि जेसेबांनाखि राजखान्थि हान्जा दङ, बर'फोरनि अनगायै, ट्राइबेलफोरनि अनगायै गासैबो बिथांमोना सापर्ट होदों। बे जोंनि थाखाय सहायथावना नङा, बेखौ जों गनायनो हाया। स्पस्त खोथा, डेम'क्रेटिक भाबै जोङो बेखौ हेंथा होगोन। आरो जुदि सिन्था खालामदोंबा सरकारा, बिथांमोना आलादा रोखोमै होदों। आसाम रैखाथिनि बाथ्राखौ बुंदों मोनद' हारिनि एसटि होनानै, बे समाव आसामखौ बांलादेशनिफ्राय रैखाथि होगोन होननानै बाथ्राखौ जिहेतु बुंबाय थानायखौ बा सरसा खालामबाय थानायखौ नुनो मोन्दों, मा बुंगोन? आसामनि रैखाथिनि खोथाखौ आगोलावनो साननांगौमोन। दिनै बांलादेशिफ्रा आसामनि बुंनो थाङोब्ला खावसे बाहागोखौ लाजोब्बाय। दिनै बे 1.5 कौटि मानसिफोरनो, सुबुंफोरनो, मोनद' हारिफोरनो जुदि एसटि होनानै आसामखौ जुदि बिथांमोना बासायनायनि खोथा बुंदोंब्ला, बे मिनिथावना बाथ्रा बियो। मानोना जों दिनै हानि फिसा, जों जाबाय सन अफ the सयल। जों बै समाव जों जेबो बुङाखै। बै समाव हाखौ होनाया सोर होदों? आसामाव थानाय बै समनि आइएएस अफिसारफोर, आसामाव थानाय जायफोरनाखि डिसि, एसडिसि, बिथांमोना होआखै होनबा? दिनै बिथांमोना बे जोंनि 50 लाख एसटिनि हेंथायै 1.5 कौटि मानसिफोरनो जि एसटि होनो ओंखारदों, बिनि थाखाय आसामखौ बासायनायनि खोथा बुंनाया मिनिथावना बाथ्रा। बेवहाय जेबो जुक्ति गैया, जों स्पस्त बुंगोन। बेनि अनगायै मा मा हाबाफारि लानो थाखाय बे समाव थियारि जादों? जिहेतु बायसान्स जुदि 26, 25 नभेम्बराव जुदि बे समाव बिल पास खालामो, बे समाव गनायथि होनानै जुदि दैथायहरोब्ला। बे समाव? 26 नभेम्बरखौ जों बयबो नायदों आरो जों नायबावगोन जे जोंनि जेसेबांनाखि एसटिनि एमएलएफोर दङ, मन्थ्रिफोर दङ, बिथांमोननि रला माबायदि, जों बेखौबो नायनानै दङ। जोङो जुदि बिथांमोना बहाय जुदि पास खालामनानै, जुदि सुपारिस खालामनानै जुदि दिल्लीयाव हरोब्ला, जोङो सिसि टुवानि बेन्दोंआव सिसि टुवाया जेखि खामानि मावा, जों बिथांमोनजों थाफागोन। जों इच्छा हिसाबै थाफागोन, बड' साहित्य सभा हिसाबै थाफागोन। जों गोनां जायोबा जों दिल्लीयाव थांगोन, सुप्रिम कर्टआव जों थांगोन। अब्लाबो जोंनि नैबे आसाम गभर्नमेन्टआ जोंनिफ्राय जि थाखानाय, जोंहा दायो जोङो 10 जौखोन्दोल' मोनो एसटि खथा हिसाबै, बेनिफ्राय जों फेरलेबसेबो होनो थाखाय जों थाग थियारि नङा। स्पस्त खोथा।